थारैनो जों मिथिस्लाबा मानसिनि जिउ, मानसिनि गोसो आरो मानसिनि खाफाल रेखा बबे समाव मा जागोन जों रावबो हमदांनो हाया, मिथिस्लाबा। बैफोर लिरनानै इसोरा हरनायफ्रा जेब्ला मोगथां महराव जाफुङो अब्लासो जोङो मिथिनो मोनो। दा आं बुंनो नागिरनाया जाहैबाय, निउस मिडिया, ससियेल मिडियाआव बावैसो सिगांनिफ्रायनो आखाइ बेरफ्रावबोनाय सासे लाइमोन सिख्ला मनालिसा बिथांजोआ मध्य प्रदेशनि। दा बे मध्य प्रदेशनि मनालिसाया महाकुम्भ मेला जानायाव बिफाजों रिदि रिदां माला लानानै फाननोसो थांफादोंमोन। बेवहायनो गोबां महाकुम्भ मेलायाव थांनाय रायजो राजाफोर, पाब्लिकफोर मनालिसाखौ लोगो मोननानै बिनि सेहेरा महरखौ नुनानै फट' लादों। सेल्फि लानाया एन्थ' ज'आखै आरो बिनिफ्रायनो गोबां भाइरेल जादों। बयबो मानसिफ्रा नुदों, मिथिदों मनालिसाया जोबोद नायनो समायना होननानै। नाथाय आङो बिनि महरखौ खाथियाव नुवाखै। दा ससियेल मिडियाआव जोबोर आखाइ बेरफ्रावदों हिसाबै आंबो ससियेल मिडियाआव नुदों। नांगौ रोखोम बिनि महरखौ आङो गोजोननाय बायदि मोनाखै। एसेबां सेहेरा गोनां, एसेबां साइस गोनां, एसेबां महर गोनां नङा। नाथाय आं बुंनो नागिरदों, मानि थाखाय बे एसेबां आखाइ बेरफ्रावदों, मानो नाम खालामदों? थाइनै मेगननि थाखाय। बे मनालिसानि थाइनै मेगना दस्रा रोखोमनि, बोरैबा गुफुर गुफुर, गोथां गोथां, आगर एरनाय थां माथां, जोनोमनिफ्रायनो फैफानाय। बे थाइनै मेगननि नायथावथाव आगर एरनाय बायदिखायसो बियो जोबोद समायना नुदों जानो हागौ। बे थाइनै मेगननि समायना रमायना बेरखांनायानो मानसिफोरनि गोसोखौ गोसो बोनो हादों आरो सेल्फि लाहोनो हादों, फट' लाहोनो हादों होननानै। आरो बेखायनो सावथुन मुलुगावबो दा जायगा मोननायनि रादाबखौ जों मोनदों। आं बेखौ आन्दाज खालामनो हादों। पाब्लिकनि होंगो दोंगो फट' लानायनि थाखाय, रायलायनाय, रायदावनाय, एड्रेस सोंनायनि थाखाय मोनसे समाव बिफाया न'आवबो थिनहरदोंमोन बेखौ, नों बेवहाय दाथासै, नोंनि थाखाय गोबां उसुबिदा जाबाय होननानै न'आवबो थिनहरदोंमोन। आरो बे रादाबा ससियेल मिडियाआवबो बेरखांदोंमोन। दिनै जों मिथिबाय मनालिसाया सासे हिन्दी सावथुननि एक्ट्रिस जानो थांगासिनो दङ। बे मेगन थाइनैनि थाखायनो ना गासिबो सेहेराखौ लानानै बेखौ एक्ट्रिस बानायनो नागिरदों, आं बेखौ बुंस'नो हाला। खिन्थु आंना बेल' मेगन थाइनैया नायनो जोबोर समायना, बिनि थाखाय बियो मुंदांखा जादों, आं बेखौसो मिथिगौ। दा गमामायैनो मनालिसाया माला फाननायनिफ्राय सावथुन मुलुगाव नुजाबोयोब्ला जों बेखौ बुंनांगोन खाफालनि लिरनाय बिनाव सिङाव दंमोन, दिनै मोगथां महराव जाखांबाय बै कुम्भ मेलानि हेफाजाबजों। दा बिथांनि, दा मनालिसानि सावथुनखौ जोङो उनावहाय नायदिनि। रायजोफोर आरो लोगोफोर, जों नेनानै थाबाय थादिनि, बिनि एक्टिंफ्रा माबायदि जायो, बिनि आरो मोसानायफ्रा माबायदि जायो, बिनि राव फावफोरखौ जोङो नायनो थाखाय जोङो नेनानै थादिनि, नङा होमबा लोगोफोर? दा बेखायनो आं बुंदों, मानसिनि जिउ दानो दं, दानो गैया। मानसिनि गोसोआ दानो मोनसे सानगोन, दसेनो मोनसे साननानै सोलाय सोल' जायो। थिग बिदिनो खाफालनि लिरनानै हरनाय रेखा, बियो सोरनाव मा लिरनानै हरदों, जों बेखौ बुंस'नो हाया। दिनै मनालिसाया मोगथां महराव रोखा बेरखांबाय जे मनालिसानि खाफालनि रेखायाव जोबोद भाग्य रेखा दं होननानै जों बेखौ आन्दाज खालामनो हायो। बेखायनो आंनि बेखौ बुंनो नागिरदों, गरिबखौ गरिब साननानै लानो रोङा, धोनिफ्रा धोनि साननानै लानो रोङा, रोङैखौ रोङै साननानै लानो रोङा, गोरोंखौ गोरों साननानै लानो नाङा। गोरोंजों रोङिजों, गरिबजों धोनिजों गासैखौबो लानानैसो मोनसे संसार, मोनसे देश। बेखायनो गोरों गोराफ्रा रोङिखौ नासयनो नाङा, धोनिफ्रा गरिबफोरखौ मुगैनो नाङा, नासयनो नाङा, नङा होमबा लोगोफोर? सोरनि खाफालाव मा लिरनाय दं, रावबो बुंस'नो हाया। दिनैनि धोन दौलरा गाबोननो जोबस्रांनोबो हागौ, दिनैनि गरिबा गाबोननो क्ररपति जाहैनोबो हागौ, नङा होमबा लोगोफोर? दे बिदिब्ला जोङो मनालिसानि सावथुनखौ। नायनो थाखाय नेनानै थाथ'बाय थादिनि। नैबे रादाबनि गेजेरजों नोंथांमोनहा मिथिनानै ला। मनालिसाया महाकुमाव माला फाननायनिफ्राय लानानै सावथुनसिम। मनालिसाया गंसे 7 स्टार हटेलाव। मनालिसाया गिबि खेब एर'प्लेनावबो गाखोदों। नोंगौ, महाकुम मेलायाव माला फाननाय मनालिसाया हरसेयावनो गोजों हाथरखियाव सहैदों। मोनसे भाइराल भिडिअआ मनालिसानि जिउखौ सोलायहोदों। महाकुम मेलायाव माला फानग्रा मनालिसाखौ थाबैनो सावथुनाव नुनो मोनगोन। नोंगौ, ससियेल मिडियायाव बयनिख्रुइबो नायनो समायनासिन होनना गोसारनाय मनालिसाया हरसेयावनो गोजों हाथरखियाव सहैदों। मख'नो गोनांदि गावनि बिफाजों महाकुम मेलायाव माला फानो फैनाय मनालिसानि जिउआ सोलायबाय। मध्य प्रदेशनि इंदरनि थागिबि 16 बोसोर बैसोनि मनालिसाया महाकुम मेलायाव गावनि बिफाजों माला फाननो थाखाय फैदोंमोन। नाथाय माखासे समनि उनाव मनालिसानि फट' आरो भिडिअफोरा ससियेल मिडियायाव जोबोर समायना सिख्ला महरै भाइराल जालांनो हमो आरो मनालिसानि नायनो समायनानि थाखाय गोबां सुबुंफोरा बिथांजों सेल्फि लानो थुबुर जादोंमोन। ससियेल मिडियायाव बयनिख्रुइबो समायनासिन सिख्ला महरै भाइराल जानाय मनालिसाया बे समाव सेलेब्रिटि जाबाय आरो बे समाव मनालिसाया मुम्बाइआव सावथुननि थाखाय शुटिं खालामगासिनो दं होननानैबो सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों।